Hi friends, आङो दिनैहाय दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मिथिबाय नोंथांमोनाबो थांनोबा आंजों थांबाय थानो हागोन स' ना मा बुङो थांगासिनो दाथ' आङो थांनो ओंखारबाय एक्चुअली मा जायो नायनोसै अखाबो हागासिनो दं बोथोरा माबाया आयै अखाया तेरे इसके अंदर थांनि र' थांनि बयस थांनि अखा हादोंलै ज' हादोंलै मबाइला दै सिजोब्बाय केमेराया आंना अ माय गड मारै नुदों आं मिथिला थांना फैनो दुब्लिया दै जाजोब्बाय हनै बा बिदिनो आङो ओंखारबोबाय न'निफ्राय ओमफ्राय आङो बारा भिडिअ बानायनाय जायासै ओमफ्राय नै दुब्लियाव जों लागोनि दुब्लियाव दै जानायलाय आं दैखौ नायबाय नायै थांगासिनो आरो माने दैया बिराद जादों माने बेयाव माने सिगाङावहाय माथावरि मोनसे बायना दं आरोना ओमफ्राय आं बे भइसखौ कभार खालामदों दै गाइस लोगोफोर ओंखायनो आङो बुंनानै होबाय आरो जेनेबा सिगाङावहाय माथावरि बायदों बिनिनो दै बिराद दै फैदों आरो बिदिनो थांबाय बेसारा गायनो जाथारबायमोन ओमफ्राय दा आलि सालि दानखाजोब्बायमोन आलिबो खोबायमोन होननाय खोनादों आं नंगौना नङा आं बारा मोजां मिथिला खोबायमोन होननाय खोनादों आरो ओमफ्राय फुङावसो हालेवदोंमोन होननाय खोनादों ओमफ्राय दा जों can't believe we started out friends. Oh, it's like we were meant to be lovers. All I wanna do is feel you on my skin. Oh, let this feeling take me over. The way you take your time makes everything better. You were just on my mind. Now here we are getting together. I gotta tell ya, I gotta tell ya, I wanna love ya, I wanna love ya. So come over, come over. I wanna touch, kiss ya. The way you make me feel is special. I want this feeling forever. Oh, I'll never be the same. Can't believe we found something this good. You're all I ever wanted. Gotta tell ya, I gotta tell ya, I wanna love
थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो सोरबाफोर गाज्रि मोनदोंब्ला निमाहा होदो सोरबाफोर आंनि भिडिअ बानायनायखौ मोजां नुवाखैब्ला बुंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव आङो मानोना दासो गोदान भिडिअ बानायनो सोलोंजेनदों होननांसिगोन आरो माने दा आंनि इडिट बानायनायफ्राथ' जाखाथारानोखा एक्सुवेलि होमबाबो माने आं जेखिनि हायो नाजाबाय आरो मा बेखिनिखौनो बानायनो इयुनाव आं मोजां मोजां भिडिअ बानायलांनो हागोन होननानै आं गावखौनो आसा खालामबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय आंखौ ना मा बुङो एक्सुवेलि नोंथांमोननि सापर्ट नङाब्लाथ' आं हारसिं जेबो नङाना आंथ' हायाना हारसिं दा नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ दिनैनि भिडिअआ आं बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ आंनि चेनेलखौ राजा ब्रेक ब्रेक इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव प्लिज शेयार खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब एन्ड लाइक अके टेक केयार दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोर मोजां जागोन होननानै आं आसा खालामबाय बाय बाय गुड नाइट